ओंखारलायबाय सोरबा रोन्दि। ससियेल मिडियायाव बिदिनोल' दावरावसै नामा? जेबो कन्टेन्टथ' लाबोनो रोंखाला बेबायदि नङाबा। थां। गिबियावनो गासैबो बरायहरना थाबाय लोगोफोर, बे आंनि इउटुब चेनेलाव। लोगोफोर, नै दा मोनसे टपिक माने भाइरेल भिडिअस, माने बिराद भाइरेल जागासिनो दं आरो जेनेबा आसामिस माने निउसावबो माने होजालायनाय आरो ओरैबायदि लासिं सिं आरो जोंनि बर'फोरा, जोंनि बर' सिख्लाफोरा गुवाहाटियाव थानानै माने फिथा फानलायनानै माने नांलाय खमलाय जादों आरो ओरैबायदि नांलाय खमलाय जादों, माने लोगोजों लोगो माने बुलाय खुलाय, माने हारसा हौवाफोरा माने बोखालायनो हायै जादों आरो। ससे इन्ट्र'खौ नोंथांमोना नायबा, ससे इन्ट्र'खौ नायबा बुजिलांगोन, नायबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लोगोफोर? एकदम निस्सय बिराद लासिं सिं आरो जायो, माने बर' हारिनि मान सनमान थांनाय, सोरनि फिसा, सोरनि मा मुं, मा गामिनि, बेखौ माने जेबो थासारिखौ मिथिनो मोनाखै आरो। बे ससे बुलायनाया माने आसामिस निउसावबो ओंखारदों आरो जायफोरा नुदों खोमा, माने नोंथांमोना नुदोंबा माने मिथिखागोन। लोगोसे गुवाहाटियाव माने साननैसिम लायना सानैबो एसे गुनु गाना जाबाय दंखायोमोन जाहैदों। बिसोरो सानैबो ओरैबायदि माने कास्ट'मारनिफ्राय जादों आरो जेनेबा बे कास्ट'मारखौ बै सेबाय, बे कास्ट'मार बै सेबाय, जेनेबा ना 500 थाखायाव सोरबा माने फानबाय थादोंमोन फिथाखौ, बे समाव माने सोरबा सासे 300 फानना होबाय। बैनि माने कास्ट'मारा बेयाव थांनायनिफ्राय माने बिसोरो अकस्मात माने टाउन सहरावनो ओरैबायदि बुलाय खुलाय जादों आरो लासिं सिं। माने आसामिस निउसावबो ओंखारनायावबो ओरैबायदि लासिं सिं जादों, माने सोरमोन, मा जाथिमोन, मा हारिमोन बुंनो माने बर' सिख्लाफोर होननानै माने मुंखौ ओंखारनाय मोनदों आरो। लोगोसे ओरैबायदि लासिं सिं जों माने बर'फोरा माने मिथिस्लाबै खना खनला सोरबा सोरनिबा उसुबिदा बा सोरनिबा न'खरनि थाखाय बा सिख्लाबाबो सेंग्राबो मावना जानांगौ जायो नालाय, नङा होमबा लोगोफोर? बेफोरबायदि नोंसोर माने गुवाहाटि सहरफ्राव दङब्ला माने इमान गिदिर टाउनफ्राव माने लासिं सिं माने गावसोरखौनो माने हौवासाफोर बायदि माने बुलाय खुलाय सोबालायनो नागिरलायनायफोरा माने बिराद आनलिगेल जागोन आरो। सोरखौबा सोरखौबा सासेखौ सोरबा बुलायलायनाय नुयोब्ला माने सिनायै मानसियाव माने दै मा जादों अकस्मात माने बोखानो बा सोरबा एक्सिडेन्ट जादोंबा माने बोखानो ओरैनो माने खैफोदाव बासायनो थाखाय माने सिनायै मानसियाव माने एसे मदद होनो नागिरो आरो। बेफोरखौ माने इयो माने मा मानसिमोन, मामोन, मानो अकस्मात मानो बुलायलायनाय जाखो, मा मोजां मोनलायनायनिफ्राय जादों ना मादों, ना मोजां मोनलांबाय सेलायलायदों, बै बोखाग्रा माने मिथियाबो जानो हागौ आरो। बेफोराव माने हौवासा मानसिफोरा माने बेफोरबायदि होथेलायना बोखायोबा एसे उसुबिदा नुयो आरो। निजेनि मानसियाथ' जेनेबा बोखास्लाबनो हाखाया नालाय। बेनिखायनो आं बुङोखि नोंसोरो जेरावबो खामानि मावनो दङब्ला, जेरावबो खामानि मावना दङब्ला माने मोजाङै खामानि मावना थां, फैसा थाखा हर बिमा बिफानो मोजाङै। पार्लारफ्राव खामानि मावदों, पार्लारफ्राव थानानै फैसा खामायना मोजाङै हर। बेफोरबायदि माने नांलाय खमलाय माने नोंसोर फिथा फानलायदो, फिथा फानलायनायनि थाखायसो जादों दा बे सासे बाजैया बुंनायनि थाखाय। बाजैयाथ' बुंनायनि थाखाय नङा दे, बाजैयाथ' बुंना होखानाय बायदिब्लाथ' नुखागौ आरो। ओरैबायदि लासिं सिं आरो बर' सिख्लाफ्रा एकदम माने जेराव मेरावनो माने खिथु फाननाय, जेराव मेरावनो बिउटि पार्लार फिसा खुलिनानै सोरबा माने गुन्दि स्टाइल खालामना थानानै साननैसो थैनाय होरिनाय, बेफोर माने जोंनि बर'फोराव माने एकदम माने बिराद गाज्रि गाज्रि माने खालामबाय थानो नागिरो आरो। बिराद भाइरेल जाखाबाय थाखायो ओरैबायदि जोंनि बर' सिख्लाफोरा। लेखा फरायथ' गियान गैला, जेबो गैला, साख्रिफोर लानो जबफोर होसोनो जेबोथ' गैला। एसे माने फरायबाय, गारबाय, बिउटि पार्लाराव हाबबाय, सेहेराफोरखौ बानायना लाबाय, सेंग्राफोर बुथुमबाय, बरनाम जाबाय, रुमाव माबाबाय। बेबायदि माने जोंनि बर' सिख्लाफोरा माने बेनि जबनि बागै माने दावखोनाय गैखाया आरो। लोगोफोर, दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबनोसै आरो। आंनि बुंनायफ्रा सोरबा गोरोन्थि जायोफ्लांदोंबा, बुंनाया सोरनिबा सोरबा सर्ट जाबायदोंब्ला आंखौ माने निस्सय माने निमाहा होगोनखौ आं मिजिंथिबाय। निजि बर' हारिनि फिसा होननानै बर' हारि जिउल'।